Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैयो मा होनो सरप्राइज होगोन नानिनो माने एक्चुअली नानिया जोंनिथिंनि अरांनि आरो आंनिख्रुइ जोंनिया माने गोदो उन्दैनि लोगो आरो आंनिख्रुइ बेना क्लासा गिदिर खिन्थु बेखौ नानि होनना गाबज्रि बेखायनो मानसिफ्रा सानो मा बेयो आंनिख्रुइ उन्दै होननानै खिन्थु बिदि नङा बे आंनिख्रुइ गोदोर उन्दै माथो आरोना जिखुनु ओमफ्राय मा होनो बेनोनो सरप्राइज होनो थांनो बेबो जोंजों थांफागोन खिन्थु बे मिथियासै बेनो बायना होगोन होननानै स' नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायबाय थादों थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा होनो नारे जल्दि ओंखार औ दा आरोथ' जोंजों आरो सासे थांबावगोन ना बिनि बे थाङाबाथ' जाखाया नालाय माहा थांखोलैयो आं सेम ड्रेस सोरदों आङो सोरजों मियाबोथ' आंनिखौनो गानदों So what man who cares man सेम ड्रेस गानबालाय मा इभेन आं मोनसे ड्रेसखौनो 6 बोसोर 7 बोसोर गानो सोर पात्ता मोननो सोलाय गानो आं बै बोसोराव खेबसे गानो बै बोसोराव खेबसे गानो खिन्थु बोसोराव खेबनै मालाबा गानो दिसुन इमान बाराद्राय बुंना लानाय जागोन थांगासिनो अ लाबो उन्दुनो हायाखै मा होनबावनो थांगासिनो उन्दुनो बुगाजोब्बाय जोङो खालि नानियाल'सो बाखि बुगानो बेबो बुगासिगोन र' साननैसोबा खिन्थु बेहा बुगाबा बेहा लायनो मोदोमा गिदिर जाया बेहा मोखाङासो गिदिर जायो बेखायनो बेस्रा बियो बुगा होनो बायो खिन्थु जोंनिया बुगाबा हले नायखाया आरो मोनसे बुस्थुबो गासिबो बुस्थुआनो लदा जाजोबो माखासे मानसिफ्रा बिदिनो इसोरनिफ्राय बिराद गिदिर बरदान मोननाय थायो जेरैहाय जाबाबाबो लोदो जाया जांक फुड माबा माबि बिदि जाबाबो लदा जाया खिन्थु जोंफोरा जाबानो पुरा भिटामिनफोरा जाजोबो मा होनो उपाय गैया आरो दुखु बिराद दुखु मोदोम फिसा जायैनि बिनि सायाव आंखौ नुबा आरो गोबानबो ओंखारलायनाय मानसि दङ बिद्दा आं भिडिअखौ नायबाय आरो ओमफ्राय आंथ' कमेन्ट्स चेक खालामखायोना आं भिडिअ नायबाथाय ओमफ्राय इयावहा बुंबाय आरो नोङो गेमस्रि बायदि नङा नोङो बिराद मोजां गेमस्रिखौ नुबाथाय गेमस्रिया फेन्दा गोदोर थाबायनायाबो बुंलादे आङो बेखौ थाबायबानो बोरैबा नुयो फेन्दा गोदोर आं गोबानो ओंखारसै आंखौ नुबा गोबानो ओंखारो प्लिज खेबसे गोबालाय आंखौ नायनानै प्लिज ओमफ्राय नोङो जुदि गोबानो ओंखारमारोबा आंनि भिडिअखौ मानो नायो ओमफ्राय आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो सोरबा लाइक भिउसआ 0 खिन्थु लाइक्सआ आंना माब्लाबा 300 गाहाम जायो आरोना 1 मिनिट जायैसेयावनो ओमफ्राय डिसलाइकआ 7 फैखायो देट मिन्स मा बिसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनदो ओमफ्राय आंनि भिडिअआ नटिफिकेसन थांबाथाय बिसोर डिसलाइक होनो थाखाय फैयो थेंक इउ स' माच नोंसिनि टाइमखौ वेस्ट खालामनायनि थाखाय दे होमबा थांसै पेक जाद्रायबाय नोंहालाय मा उन्दुनायानो मिनिलायलायदों आंखौ गोबानो होखायो बुंनायखाय नोंहा बिराद मोजां मोनबाय नामा गोसोआ जेनेबा आंखौ नुबानो गोबानो ओंखारग्राखौ ओमफ्राय नोंहा मिनिनांगौ जाबाय नायनानै खनसे गोबानो भिडिअ खालामनांगौ नंगौ दे जुदि आंखौ एसां नायनोबा मारोबा आंखौ नुबा जुदि गोबानो ओंखारोबा आंनि भिडिअखौ खेबसे नायदो फनखौ लानानै ओमफ्राय खेबसे गोबानानै भिडिअ रेकर्ड खालामनानै हर आंनो होमबासो बिलिभ खालामगोन आं जुरुल माखासे मानसिफ्रा होनदो आरोना जेनेबा आं नामखौ बुंला बिसोरनो इमान माहाजोन बिसोरनो देखाया इमान लाक्जारियास लाइफ गेमस्ट्रिया अभार देखायो लाक्जारियास लाइफ ओमफ्राय आं मा लाक्जारियास लाइफ देखायनाय जाखो जेनेबा काराव गाखोनाया लाक्जारियास लाइफ जाबाय बिथां बुरबकफोरा मिथिया नामा गुवाहाटियाव जे उबेर थायो अला थायो गावनि कार गैयाबाबो जे नोङो 160 थाखा गारनानै ससेखौनो 160 थाखा गारनानैबाबो जे काराव थांनो हायो इखौनो माने बिसोर सानो मा लाक्जारियास लाइफ देखायनाय जाम्बा गोजा आरो इखौथ' मिथिया आङो माखासे मानसिफ्रा जाय बुङो गुवाहाटियावहा नोङो बाइकबो रेन्टआव लांजागोन कारबो रेन्टआव लांजागोन मिथिबाय
ओमफ्राय इखौनो होनो मा लाक्जारियास लाइफ देखायनाय जायो ओमफ्राय आरो जोङो सोरबा बिलिभ खालामनाय नङा जुरुलदो आंदो एकदम खम दामि गस्लाबो गानो बाट जोंहा एसे फेशन माने जितु मोनसे नलेज थायो फेशननि बेखिनिया दोङोदां ओमफ्राय जोंखौ ब्रेन्डेड गाननाय बायदि नुसिगोन नङा होमबा नंगौथ' आरो 199 निबो पेन्टालुन्सआव मोनो नायमायना लाहैबानो जाबाय नोंसोरो चेक खालामनांगौ एक्चुअली माने माबाखौ औ माने एसे ड्रेसिं सेन्सआ थानांगौ ओमफ्राय आरो नोङो खम दामनि ड्रेस जोंबाबो इउ लुक पारफेक्ट ना माने मोनसे माबा थायो आरो ड्रेसिं सेन्सनि माबा थाखायो जाम्बासो माबाग्राफोरा गानग्राफोरा बिदि नङा जे जों खम दामिल' गानो मालाबा दामिबो गानो भाई खिन्थु मालाबा खम दामिबो गानो मोननैखौबो गानो खिन्थु बेयाव सोरखौबा देखायनो थाखाय नङा बा जोंहा इन्ट्रेस्टेड जोङो गाननो लुगैयो मोनसे हास्थायनो लुगैनाय थायोथ' बेखिनिखौ जोङो सुफुंनो नाजायो आरोना खस्थ' खालामनानै बिथाङाबो बिराद हार्डवर्क खालामो बिथाङाथ' जुम्बा इन्सट्राक्टर यगाबो फोरोङो डान्सबो फोरोङो डान्स स्कुलबो दोङो इदि आरोना खिन्थु दायो जेबो गैया जबलेस मानो जबलेस जिडि प्रडाक्सनाव मेनेजार बिथाङा मावगासिनो आरो माथो इम्पर्ट पार्टआव फाननायखौसो गानोनो आरो इदिस' माहा गानो लावदुमनिया फुटपाथआव अक्सनाव होनायफोरा गेट वान बाय वान गेट वान फ्रियाव नामा औ माने गांसे बे गांथाम मोनफानायखौसो बायो बा मालाय ओमफ्राय सानफ्रोमबो बेलेग गानना देखायबाय थासिगोन नामा होमबाबाबो हेन्डसामखा मिथिबाय नङा नङा माबायाव गाननाया नांनाया बरिया जायो नोंनिया इयो सबाय बिमानि थाखायनो साइसथार नुयो नोंखौ बेखौ एरख'नोसो नागिरदों आं मानो एरख'लाबायनो मा नांनायनो मानो एरख'नाङा फाग्लि जाजोबगोन लावदुमा जानला मोनला दामिनि गाना नंगौ नामा माथ्र' जानायखौल' दामिनि जानो नागिरो मोदोमा फिसा नालाय लकेल दाउल' जानाय बोरमा बेदर बोरमा अमा रुनाय बा बेनोसै आरो बा संसारा बेनोसै होनदो संसारा अर जोंबाय ओहो मोनसे मेथाइ नोङो खोनादोंना खोनायाखै देग्लाय सुरखौ आं मिथिला अर जोंबाय बैसागोआव अर जोंबाय नामा बिदि मेथाइ दोङो आं सुरखौ मिथिया आरो बैसागोआ अर जोंबाय ओहो बा मासे गुरु मोनलाय बिथाङा बड'लेण्डनि सासे बिराद मुंदांखा नङाबाबो बिराद मोजां सासे सिंगार जुदि नोंथांमोना जुदि माबा मोनसे प्रजेक्ट मावनो लुगैयो बिथांनि मेथाइखौ माने लानो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ माने डिसक्रिपसनाव होना होगोन आं ओमफ्राय बिथांनि मेथाइफोरा ओरैबायदि टप खिन्थु दासिम रावबो प्रडिउसारनि मोखाङाव गोलैयाखै आरो इभेन आं बायनो हाथ'वा माने बिनि मेथाइखौ बिराद दाम आरो बिथांनि मेथाइया इंलिसाव मोनसे खनबाय दं बेखौ लानो होनबाय माबाया प्रियंका बसुमतारी दैमारि प्रियंका चोप्राया लानो होनदों दा मेसेज गेलेनांगोन हराव थैबाय आं रायलायनो मोनदों टुइटाराव अ माय गॉड जोंखौबो खेबसे लोगो हमनो दे प्लिज दे लोगो हमजायालै फैसायाबो एकाउन्टआव सरगोन आरो मेथाइयाबो सब नाम्बारजों अ हेन्ड टु हेन्ड नङा माने फेस टु फेस नङा अ आजिखालि लोगो मोननाया थिमानि साइसनि मानसि जानांगोन नामा अ साइज थाबाल' मानसिया लोगो मोनो नामा इसोर बायसाया साइज थाबासो लोगो हमो मिथिया नामा जि सान्दुङाव बोरैबा नुजोब्बाय माइखौ हुवायानो मालाय ओरैबायसा हेन्डसाम मालायखौ बोरै फैसायाबो मालाय माबादों फैगोन आरो हरनायाबो माबायावनो थांगोन आरो टुइटारावनो नंगौ दे खोनानो मोनगोन साननैसोनि उनाव मेथाइफोराव औ दे जागोन दे नेनानै थाबाय दे होमबा औ दे 2020 बानाया होनदों 2022 बानायगोन अ 2022 वाह ओंखायनो फैसायाबो 20% फुरल' हरगोन रखम मोनदां दे आं नोंथांखौ बायथ'नो दा फैसा गैथ'वा दे देनां बारा नङा मेथाइयाबो 25 लाखल' बिदोंमोन आं 25 लाख में तो हमारा बोरो मूवी 2 निकल जाएगा बे बे होनदोंमोन आरो इयो बे खनलायाखै 25 लाखल' आं बारा बिबासो हामगौमोन नामा ओरै जाफिनदों बेनिफ्राय ओमफ्राय नै जोङो फेन्सिथिं मोनफैबाय फेन्सियाव फिसा फिनल' माबा माबि बायनांगौ दंखायोमोन नोंथांमोना बुंहरबाय थायोथ' खालि दामि मालफोरल' बायो दामि ड्रेसफोरल' बायो मलाव थांनानै नै फेन्सियावबो जों बायो मिथिबाय मोननैनिबो ड्रेस गानो
नै मोनफैबाय दायो फेन्सियावहा इनो खिथायाखैना ओमफ्राय नोंसोरो माबाखौ बाहेरो ना जिखौ जि ओमफ्राय खिराखौ ओमफ्राय आं इथिं दसे थांना फैनो दे इयाव बायनो नागिरदों जोङो इयावहा फेन्सियाव खामानिबो थाखानायखाय इखो ओइथिं माबा माबि बायनो टेनर थिनानै जुरुलदो आंदो फैबाय आरो नायनो थाखाय फनखौ बेस्रा खुसि जालायसिगोन मानो होनोबा बे आरो फना गैथ'लामोन दा हेपि जालायगोन आरो इयो दा देखाया जों दा खिथाया दा रुमाव थांखांबासो देखायगोन इनो जोंनि जेसांखिनि माने बाजेटमोन बेसांखिनियाव बिसोरो नैबे मोननै फनखौ देखायदोंमोन भिभ'जों रियेलमिजों ओमफ्राय आङो ओरैनोथ' आं भिभ' फनबो सिगाङाव लाखांबाय बेबो मोजाङानो अब्लाबो माने आं रियेलमिखौ बांसिन मोजांसिन माने मोन्दों आरो दाख्लै मामानिखौबो रियेलमि बायना होदोंमोन नालाय आङो बेबो मोजाङानो आरो माथो इसेबां माबा नांलायगौ फट' मोजां जाबानो जाबाय बेखायनो आं फट' माने थिखांना नायबाय आरो ना अबे मोजांसिन जायो नायनोसै होननानै ओमफ्राय बे मोनसे भिभ'खौ नायनो नागिरदों एक्सुवेलि आं बे रियेलमिखौ बांसिन मोजां मोन्दों मानो होनबा भिभ'आ एसे फिसाना आं माने फिसा फनखौ मोजां मोनो बिदिबो खेबसे खेबना नायनोसै आं बियो बिदि ओमफ्राय इयो बिदि बि साबसिन ना बि गिदिरसिनबो ना बेखौनो लानोसैलै नै इयावनो बायबाय थादोंमोन आङो ओमफ्राय नानिया मा बायबाय थादोंथाय मिथिया गारिफोरा फेन्सियाव फैबाथाय बिदिनो गारि भिर ना होमबाबो दिनै सान देखायसो ओमफ्राय र' नानिखौ देखायनो आं मा खालामदोंथाय इयो मा बायदो नानिया इयाव माबा बायबाय थादों नानिया होरो नानि मा बायखो आं खिरा बायदोंमोनलै माइलाय ओइ कर्पुरथ' দিব कर्पुर आरो कर्पुर হৈ গ'ল দে ला फैसाया नों मा लानाय আৰু এটা দিয়ক কিমান এটা 30 रुपिस দে হেই ইউ थागोन दे दियक बेखौ लाबाय आं माबा खिरा बायदोंमोनलै मोनाबाय दायो सुंसान जागा थांसै दायो मोनानायखाय स' दायो रुमाव थांनानै पुरा सारप्राइज होनोसै बेथ' मिथियाखैना आं मा लादो ओमफ्राय रुमाव थांनानै सारप्राइज होनोसै सोरबा मानसिया सारप्राइज होबा जि गोसोआ मोजां नाङोना बेलेगा मोजां नाङो आंहा मिथिया बाट आं बिराद हेपि जायो आङो मोनाबायानो ओमफ्राय जोङो सिटि सेन्टारावहाय फैबाय इदिनो आंनि एसे एनै कस्मेटिक बायनांगौ दङ ओमफ्राय एसे जानानै थांनोसै पिज्जा बिराद गोबावनिफ्राय जानो लुगैनानै दंमोन आङो स' जानानै थांनोसै नायनाय आयौ मोसास्रायोलै आं हालासो पिज्जायाल' बेखौसो मोनजायो पिज्जा जाग्राफोरा खामानि गैला खोमालै माखौ जानो नागिरदों दायो जोङो लावदुमखौ लोगो मोनबाय सिटि सेन्टाराव सेन्ट्रेल मल होननांसिगौना सिटि सेन्टाराव दायो मा जानो थांगोन जोङो नानिया मा जागोन पिज्जा आंबो पिज्जा जागोन दे जागोन दे जागोन दे नों मा जानो बेखौनो जागोन आंथ' मानो मालाय उन्दुनो गोनां मानसि फैदों मोनबाय थायो सरि उन्दुनो नागिरदोंमोन आं मानो उन्दुयो नोङो होमबाबो मोदोमानो गिदिर जाया माथो मानो मोजां मालायसो जोंफोरनियासो मोदोमानो सेस जानो नेगासिनो दाबो मोनफैया पिज्जा आंनि
पिज्जा जानायखायनो पिज्जा बायदि ना मोखाङा आंनिया लेमन सदा लाबो बाङाय माबाफोरा खमायथो मेजेमफोरा ये नै बियो जाहैबाय प्लेन लेमन सदा ओमफ्राय बियो जाबाय ब्लु लेमन सदा ओमफ्राय दायो आङो साखिनायनो र' माने इयो प्लेन लेमन सदाखौ बिदोंमोनथ' लावदुमा ओमफ्राय आंनिया ब्लुआसोमोन ओमफ्राय ब्लुखौ साखिनायनायावहा ब्लुआ बारा एसां गोथाव नङामोन माने आङो एसे सल्टी टाइप बुस्थुखौसो मोजां मोनो बे एसे गोदैमोन आरो ओमफ्राय नैबेसो एसे गोबाबमोन आराममोन आरो खिन्थु आं उपाय गैया ओमफ्राय बेखौ लोंनो हायानो उपाय गैया आरो आं लोंनांसिगोन आरो माथो खालामबावनो लों दे लों नोंनो लावदुम ओमफ्राय नै जोङो लोंबाय थानायावना सानै गथ' आरो टुइन जि गाजा सेल्फि लाबाय थादोंमोन आं जि मोजां मोनो बिदि गथ'फोरखौ नायनो ओमफ्राय लावदुमाबो होनदो आरो बा सासेना डिम्पोल थांलायलायनो देनां आंहाबो बिदि फिसाजो जेवजा जाथोंलै भगबान नै बेनो जाहैबाय डाबल चीज पिज्जा वान अफ माय फेभ पिज्जा नैबे मोनसेया बेलेगमोन मा नाममोन बावगारबाय आं मायबा मायबि चिकेननि आरो जिखुनु खिन्थु नैबे आंनि जिउ सोलेर आंनि मा होनगोन इखो आंनि एकदम दाउदै रुनायनि सिंनि गोमो ओमफ्राय नै ओरैबायदि आं बिराद गोथाव मोनो जानोसै आं लुगै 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 Open eye, feel the waves cut through me, hypnotized. ओमफ्राय सोर आंनि बायसा डाबल चीज पिज्जा जानो गोथाव मोनो कमेन्ट्सआव आंनो खिथाहरबानो जाबाय दे बिराद गोथाव मोनो आंथ' इफोरबायदिखौ जानाङा आङो होमबाबोलै दिनै सानसेखौ जानोसै दे इदि दिनै सानसे जानोसै गाबोननिफ्राय डाइटिं खालामसै इदि होननानैनो आंहा खै बोसोर बारग'लांखो मिथिला दाबो ओमफ्राय रानथेंखोनो जाला थाथो दे दिनै गाबोन थैलांबा मोनजागोन नामा बेखायनो जाखाजोबना लायो आङो दुखु मोनसै आं ओमफ्राय बेलेग स्लिम हिन्जावसा साइज थार नुबाथाय जि मेगन सायो आङो ओमफ्राय लावदुमा आंखौ बुंथिसोयो आरो आं बुङो आरो इनि सिगाङाव आं मानो बेलेगफोरबायदि स्लिम जाया साइजनि होननानै नों बिराद मोजांखाथ' नों बिराद मोजांखा होनथिसोयो आरो ओमफ्राय नङाबा माने हामा मोनगोन होनना बुङालै माने साइजथ' होनना बुंसोयो आरो ओरैनो मिथिखायो आं ओमफ्राय Gedeng saksianin. Kau. All time favorite pizza hut. Wah. Jadi mensikbu. Malah ini blue di kemarin dulu blue lemon ke. Jangan le. Malah ini mana lengan. Nah, lihat deh. दायो आङो सुगार ब्रेन्डनि आङो बे कस्मेटिकफोरखौ लांफायदो बेयावहा ओमफ्राय नायनोसै मायो आंनि स्किनजों मेट्च जायो बेखौनो लांनोसै आङो नै लाबाय आङो ओमफ्राय सानसे आङो बे सुगार ब्रेन्डनि अनलि सुगारनिल' माबा प्रडाक्ट इउज खालामनानै आङो मेकआप टिउटरियेल भिडिअ खालामगोन स' दायो जों न'आव थांसै न'आव थांनानै नानिनो दसे फ्रेस जानानै सारप्राइजखौ होनोसै
ओमफ्राय नै दायो जोङो दुगैखांबाय माखांबाय साहा सु लोंखांबाय ओमफ्राय दायो नानिखौ लिंहरनोसै आङो आंनि रुमावहा बेहा जेबो आइडिया गैया आं मा लाबोदों मा लाबोआखै जास्ट बियो माबा माबि बायदों होननाल' मिथियो जों नै बेयावहा दोङो बेस्रा बिहा फना डिसप्ले हामा जानाया गिजानि बोसोरसेफोर जाबायदां बोसोरसे ना बोसोरनै जाबाय आरो फन लायैया बियो माने फिसा फनखौ लायो किपेडखौ ओमफ्राय बियो बायनो होनना दोन्दोंमोननो ओमफ्राय लकडाउन जाना होबायना ओमफ्राय माखासे चाइनिस फनफोरा माने स्टकआव गैला बेखायनो मोनाखैमोन आरो एसे दामनिखौनो बायगोन होननानै दोन्दोंमोन ओमफ्राय फैसाखौ जाफ्लांबाय थानानै माने जोब्बाय थादोंमोन आरो बिदि ओमफ्राय आंखौबो बिनिफ्राय हेल्प होयोना शुटिंआव बेखायनो आंबो सानबाय मा बायनानैनो होनोसै इमान आंखौ हेल्प खालामो बियो शुटिंफोराव थांनोबाबो बा रुमावनोबाबो सबथिंबो आरो बिराद मोजां ओमफ्राय जिहेतु आंनि सिगां उन्दैनि लोगो मोननाय लोगोबो ओमफ्राय आं खिथाखांखाबाय फरायनायफोरखौबो बिथाङा माने आंनि गिदिरबाबो माने जों एकदम सेम एजनि बायदि आरो माने बिराद माने बुजिलायो मिथिलायो गासैबो खोथाफोरखौ आं बेनो शेयार खालामो आंनि लाइफनि 90% खोथाखौनो आं बेजों शेयार खालामो आरो बिदि ओमफ्राय फैदो होनोसै थां लिंनालाय थां लिंनालाय थां नानि फैलाय माबा मोनसे बुस्थु दै आं खिरा बायदोंमोन जि मोजां न' खिरा बायदोंमोन फैलाय फुटपाथनिया ना फुटपाथाव बायदोंमोन जे आंनि मा बुस्थुफोरा हाय ओइ हांखि नाय मा बुस्थु नोंनि थाखाय गिफ्ट लाबोदों नंगौ नोंसोरखौलाय माने एसे गुफुरनि आंखौलाय एसे गोसोमनि गुसुं गुफुरनिसो मबाइलानो गोलैबावबायसो नैलाय माबा फार्स्ट बायना होनायावनो हामा खालामनो नागिरो हेपि ना इथिं देखायब्रा आयौ मबाइल जेनेबा लामायाव खरखांना मोनदों आरो ना Realme C11 हेपि ना थेंक इउ बो होना ओमफ्राय वेलकाम आं मा खालामगोन ओमफ्राय हागि जेराव थानानै बुंदों गेमस्रिया मबाइल आंनो गिफ्ट होदो नै ओमफ्राय थेंक इउ स माच बुगोन ना मोजाङै माबा आं बिदि बुंनो रोङादि दे नङा साबायखर गेमस्रि दैमारिनिसिम होननानै बुंब्रा आयौ आं हाल्लासो बिराद गाजा जाजोब्बायले आं बायदि फाल्तु मानसिजों थानानै इसोर माने फाल्तु जाजोबस्राबाय बिराद माने आंल'सो सिगाङाव धेमालि खालामोमोन दा बिसोरजों आरो रावबो हाला जाहैबाय माने बिसोर आंनि बाप पर दादा हो गया दादा भी नहीं दादा से ऊपर क्या होता है पर दादा से ऊपर और क्या होता है नोंखौ नुवाखै जाम्बि खुसिदोनो माबा खाथियाव थाला बियो बिराद गोजोनबाय बेसोरनि एकदम किपेडखौ थुइ आखाइ साजोब्बायमोन बेसे गोबाव जाखोमोन नोङो फन लायैया बोसोरनै जाबाय नामा बोसोरसे जाबायमोन बेस्रा फैसा जमा खालामनो आरो जाफ्लांबाय थायोनो आरो दायो बियो फन मोनबाय ओरैबायदि बिजि जासिगोन दायो ओरैबायदि बिजि जासिगोन बयफ्रेन्डआनो 10तासो दंखायोदां बेस्रा बयफ्रेन्ड गैया नङा आं ओरैनोसो बुंदों जों माने बहुत खोथाफोरखौनो नोंथांमोनजों शेयार खालामो लाइक जों जेनेबा दा जुरुलखौथ' आं माने सोर जुरुल इबायदि माने खालामा एकदम माने न'नि फेमिलि मेम्बार बायदि आरो ओमफ्राय बे नानियाबो माने फेमिलि मेम्बार बायदिनो आरो ना जोङो बेसोर मा सानो आंखौ मिथिया बाट आं फेमिलि मेम्बार नैखौबो आङो बिखौ फार्स्ट टाइम माबा आजुलि सिख्लायाव लोगो मोनदोंमोन माने फार्स्टआवनो माने आजुलि सिख्लानि शुटिं दिनाव शुटिं टाइमाव आंबो बिदिनानै लोगो ओमफ्राय फार्स्ट खालिनिफ्रायनो नुदों न' मोनसे मानसिखौ सिनायो माने फार्स्टआवनो माने नुबानो सिनायो जायजों फ्रि जानो हागोन जायजों माने क्लोज जानो हागोन बेखौ फार्स्ट दिनानो लोगो मोननायावनो मिथिखायो आरो बिनिखायनो जों मोनसे फेमिलि बायदि जाबाय जों दायो खामानिफोरखौबो जों मावबोला जों शेयार खालामनानै गासिबो मावलायो माने थिग बिदिनो आंबो इउटुबाव माने जइन जानानै इउटुबाव फैनानै माने इउटुबनि भिउवार्सफोरजों जाय साबस्क्राइब खालामनाय दङ बिसोरजों आं माने एज ए फेमिलि बायदि शेयार खालामो स' बेयावहाय माखासे बिथांमोना गाज्रि मोनो बाट गाज्रि मोनांगौ जेबो गैया मानो होनना बुङोबा नोंथांमोना नाया खोमा माने गुबुन हादरनि बा जोंनि हादरनिनो ब्लगारफोरनि बा एबाउटआव लिरनाय थाखायो जेनेबा मा कन्टेन्टनि भिडिअ लाबोगोन मागोन बेफोरखौ लिरनाय थाखायो आरो ओमफ्राय बेयावहा माखासेया बुंहरो माने जोंनिया मा गावनि जानाय लोंनाय थानायखौनो देखायबाय थायो बिदि नङा माने बेयावहायबो बेबो मोनसे कन्टेन्ट आरो ना ओमफ्राय बिथाङाबो मोनसे चेनेल दङ बिथांनि नामखौ बुंनो लादो नोङो आं माने माखासे कमेन्ट्सफोरखौ नेगेटिभ बहुत कमेन्ट्स फैनायफोरखौ गिनानै आङो स्टप खालामथ'बाय आंनि चेनेलखौ आं
बेसे बुरजा मोनो आं बेसे नै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियावनो जा बा जोंनि पुरा बर'लेण्डआवनो जा सबसे बांसिन ट्रल खामजाग्रा होनबाथाय मिस गेमस्रि दैमारि सबसे बांसिन मिम्स बानायजाग्रा होनबा गेमस्रि दैमारि सबसे बांसिन गाज्रि कमेन्ट्स इउटिउब फेसबुक इफोराव फैग्रा होनबा गेमस्रि दैमारि बाट स्टिल गेमस्रि दैमारिया थांनानै दङ गेमस्रि दैमारिनि इउटिउब चेनेलबो थांनानै दङ होमबा नोंनियालाय मा आं नेगेटिभिटिखौ माहाय माने सयज' खालामनो हाया बायदि मोनो आं एकदम गेजेराव नेगेटिभिटिनि गेजेराव आं थानो बोरैबा मोनो नांगौ आं मानसिखौनो इगनर खालामनानै आं गोजान थाङो इदि मोनो खिन्थु बाट बेबायदि नङाथ' बेबायदि नङा जोङो मावलांनांगोन बेनि गेजेरजों जालांनांगोन थालांनांगोन जोंनि पेरेन्टसनो मोजां लाइफ होनांगोन नङा होनबा एक्जेक्टलि औ मालाबा नोंनो आंखौ नलेज होयो आरो दिनै आं नोंखौ फोरोंनांगोन बेसो आंखौ बुजायो मिथिबाय ना उमुक नङा गेमस्रि बिदि नङा उमुक होननानै ओमफ्राय आरो दायो आं बुजायनांगौ गोनां जादों माने जोंनिया बिदिनो माने जोंहा एज गेप बिराद थायोबाबो जेनेबा सोरबा जोंनि उन्दैबो जानो हागौ बाट जोंनि फेमिलि मेम्बार बायदि जाय सानजायो आंथ' बहुत बोराय नङा माने 46 years old एज इट्स जस्ट ए नाम्बार ओमफ्राय मा होनो मालाबा बेबो आंखौ बुजायो आंबो बेखौ बुजायो बिदि आरो ओमफ्राय जों गाज्रि मोनलायलाया माने आंखौ गाज्रि नुयोबा बे बुङो आं आरो बेखौ गाज्रि नुयोबा आं बुङो नानिया बुङो आंखौ बिदि आरो माने इकुवेल गासिबो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ थेंक इउ Thank you guys for watching Gemsri's vlog yeah bye bye